माला लागोन नोंलाय हिनजावखौलाय दाखालि हरफा जाथारसिगौमोनबा नोङो लोगो हिजायाव लोगो हमथांनाया सुबुंनि थाखाय नै दाउ हांलायबाय दाउ मानसियानो फिसा नालाय बियो ओंखायनो दाउ फिसाखौ हांबाय आरो बिनो गथ'खौ दाउ गथ'खौ हांबाय बिनो नै सुबुं जागोन नामा रा नोङो इखो जागोन नामा रा एन्जरखौ नै जानबानो एन्जर दाउ बेदर लकेल दाउ लाइ ओमफ्राय मैथा ना होखावसै दिनै जानाया हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो माला लागोन नोंलाय हिनजावखौलाय दाखालि हरफा जाथारसिगौमोनबा नोङो लोगो हिजायाव लोगो हमथांनाया खालमासिसो गुन्दै लांनो फैदो आरो ना लोगोफोर आङो अमानो गुन्दै लांनि आं र' लाजिलायबावबाय ओमफ्राय मानसिया मिल सौग्राया नैखौ गिदिर बानायबानो जायोमोन नोङो बुरजा बुरजा जानायनि खेबसेनो महनसे गाहाम होजानाय बानायनांगौब्रा 2 मन गाहाम सौखांबाय बेसे बुरजा सौखो 1.5 कुइन्टेल बा गुन्दै जंफैदोंलां गुन्दै नै नारजि अमा देन्जार गोथाव मोनखायो आं सोर संनाय सोर संनाय हामफे संनाय बोरैबाबा गोसोमखाय माबा बायदि नुलायलांदों मा होनोमोनलाय बेखौ नाफाम आंथ' नाफाम जाया एकदम नाफाम संबाय दोबसिफोरखौनो माबाफोरखौनो सारायफोरखौनो 50% मानजिखायो आं मोनामदानो हाथारा आं बिराद गोथाव मोनोनो बियो नाफामखौ होफैबानो जाबाय सोरबा 200 मिटार गोजानावसो थायो आं थार बेदरा नै मेरला स्पिनसेमोन जाजोब्बाय आङो अमाजों नारजि नारजियाव होबाथाय अमा मेजेमखौबाबो जानो हायो आसरितसो गोखा बुस्थु जायोबा मोदोमाव माननाय सिथरफोरा जाया आरोना माननाय सिथरफोर जायोना सोरनावबा खम जायो जेसेबां गोखा जानो सुबुंनि थाखाय नै दाउ हांलायबाय दाउ मानसियानो फिसा नालाय बियो ओंखायनो दाउ फिसाखौ हांबाय आरो बिनो गथ'खौ दाउ गथ'खौ हांबाय बिनो नै सुबुं जामानोसै दा नोङो हा बेसे बुरजा जागोन होद जायाखै मा गेर बेलाय दाउ गिरगुआ हा सुबुं जागोन नामा रा नोङो इखो जागोन नामा रा एन्जरखौ नै जानबानो एन्जर माइ जाग्रासो
माइ जानो जाया माइ जाग्रा एन्जर नै उगोनाले दा बिमाया फैनानै नोंखौ नै खारबाय खारबाय एन्जरा खारबाय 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 लागाव दै सिजोब्बाय साला नै लोगोफोर दिनै जोंना मैथा ना ओमफ्राय मा ओंख्रिथाय बोरो लागाव ओइ साला माबा बिराद गोथाव ओंख्रि सानलायदोंमोन आं लकेल दाउ वाव जाखावनोसै दिनै लकेल दाउजों दाउ बेदर लकेल दाउ लाइ ओमफ्राय मैथा ना होखावनोसै दिनै जानाया मादि लानांगौ जाखो आंनि फेभरेट दाउ बिखाया मा ओंख्रि माबा लकेल दाउ ओमफ्राय लाइ भाजा ओमफ्राय मैथा ना बेखौलाय सोरनो होखो मादैनो खिनो